प्रदेशखौहाय जों बेखेवनायखौ नुनो मोनदों सारा बेयाव बाहागो लानानै माबायदि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर रेकर्ड जादोंमोन आरो बे बिटिआर रेकर्डनि माखासे क्लज बायदिहाय जोंहा गोदान गामि सोसननायनि माखासे गरन्थ दङमोन आरो बै हिसाबैनो साननैसोनि आगोलाव नैबे 2020 मायथाइनि जि बिटिआर रेकर्ड बे बिटिआर रेकर्ड हिसाबै गहपुर सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोनथाम ओनसोला बिटिआरआव हाबदों आरो बिटिआरआव हाबनायनि उनावनो 2025 मायथाइनि जि सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिआरनि जि 5थि बिटिसि बिसायख'थि बे 5थि बिसायख'थियाव बिथांमोनाबो बाहागो लानो मोनगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो भट होनो मोनगोन बाहागो लानो मोनगोन दा बै हिसाबैनो जिहेतु बिथांमोना बिटिआरनि जि बिटिसि बिसायख'थिनि 5थि बिसायख'थियाव बिथांमोना बाहागो लागोन बै हिसाबै बेवहाय नैबे इउपिपिएल दोलोनि जिखिनि माने खामानि दामानि मावनाय बे जाबाय थादों प्राय से मासनि आगोलनिफ्राय बेवहाय खामानि दामानि मावनाया जाबाय थादों दा बै हिसाबै बैनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजाङै सामलायलांनो थाखाय बेवहाय माने रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय मावथिफोरनि सुबिदानि थाखाय जिहेतु जोंनो मावख'नि गोनांथि जायो मावखुलिनि गोनांथि जायो आरो बेखौ नोजोर होनानै दिनै गहपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि जे गाहाय मावखुलि बे मावखुलिखौ नैबे ओनसोलाव बेखेवनाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंहा जिल्ला आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि लाइमोननि अमेननि गासैबो दैदेनगिरिफ्रा बेवहाय दोङो आरो नैबे गहपुर ओनसोला धोनसिरि बियाबाव 37 नं धोनसिरि बियाबाव बियो गोग्लैदों आरो बे हिसाबै जोंहा धोनसिरि बियाबनि आफादगिरि रतेन्द्रनाथ दैमारि बिथाङाबो बे हाबाफारियाव दंफैयो दा गमामायैनो नैबे खोब खम समनि गेजेरावनो गहपुर जिल्ला इउपिपिएलआदि जे गावगायनि जिखिनि मावखुलि लाबाय आरो बे मावखुलिनिफ्राय फैबाय थानाय जिखिनि बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव बेनिफ्राय बाहागो लागोन आरो बेवहाय रायजो राजानि जिखिनि जगाजग बे जगाजगा बेवहाय जागोन दोलोनि मावथिफोरनि जगाजगा बेवहाय जागोन आरो गमामायैनो नैबे मावखुलिनिफ्राय जोबोद मोजाङै खामानिखौ सामलायलांनो हागोन जोंहा मिजिं दोङो आरो मावखुलिखौ माने गोनांथिया बेनो दे मोनसे दोलो एबा मोनसे हान्जाखौ सामलायलांनो थाखाय मावखुलिनि गोनांथिया जायो आरो बेखौ नोजोर होनानैनो दिनै गहपुर जिल्लानि जे इउपिपिएल दोलोनि मावखुलि बेखौ बेखेवनाय जाबाय बिसायख'थिया बारा गोबाव गैला साननैसो होथारसै बेनि थाखाय माबायदि साखाफारा जादों दा बिसायख'थिया नैबे साननैसोआव जोंहा जिहेतु बिखौ आसामनि स्टेट इलेक्सन कमिसन बे बिसायख'थिखौ बिटिसिनि बिसायख'थिखौ बेनो खुङो आरो बे हिसाबै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा होनबाय थादों दे फैगौ जि दुर्गा फुजा बे दुर्गा फुजानि आगोलावनो गासै जिखिनि बेनि जिखिनि माने प्रक्रिया जिखिनि माने प्रसेस बे प्रसेसा जोबनांगौ होननानै बुंदों आरो बै हिसाबैनो बेवहाय इउपिपिएल दोलोआ जि सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसिनि 5थि बिसायख'थि बे 5थि बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय बेनि जि मोनसे साखाफारा बे साखाफाराया जाबाय थादों नोंथांमोनाबो बाहागो लानो मोनदों बेबायदि हाबाफारिफोराव दे श्रीरामपुरनिफ्राय जोंनि जि रौतासिम श्रीरामपुरनिफ्राय लानानै रौतासिम जिखिनि समस्ति बे समस्तियाव जोंनि जिखिनि बुथ कमिटि दानांगो बेवहाय जिखिनि माने प्राइमारि बेवहाय माने जिल्ला बेफोर गासैखौबो माने जोंहा दाखाजोबनाय दोङो आरो बे हिसाबैनो जोङो नुनो मोनबाय थादों दे बे जुन दानाव माने नैबे बुथ खनमिलन समस्ति बा बियाब लेभेलाव बेवहाय माने बुथ खनमिलन बेखौ लानानै फोजोबजोब्बाय आरोबाव नै दा माने बेवहाय जिहेतु प्राय माने ब्रै बोसोर 6 दान प्रमद बर' बिथांनि जि सरकार सालायनाय बे सरकार सालायनायाव माखासे बेनिफिसारिफोरा बेनिफिट जादों दा बे हिसाबैनो बेनिफिटेड बेनिफिसारिफोरखौ लानानै बेनिफिसारि मिट गासैबो समस्तियाव जागासिनो दोङो सोलिगासिनो दोङो दा बैयाव जिखिनि बुथ खनमिलन बेनिफिटेड बेनिफिसारिनि जिखिनि माने बाहागो लानाय आरो जिखिनि दोलोनि जिखिनि बिबानगिरिफ्रा खामानि मावनाय दा बे जिखिनि मोनसे प्रिपारेसन बे प्रिपारेसना बेवहाय जाबाय थादों आरो गमामायैनो फैबाय थानाय जिखिनि सम बे समाव
बिसायख'थि बे बिसायख'थियाव UPPL दोलोआ दिनैनि खालाराव जोङो नुनो मोन्दों बे UPPL दोलोआ जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव सरकार दानो जेसेबां माने बियाबनि अनजिमा नांगौ बे बियाबनि अनजिमाखौ लानानै UPPL दोलोआनो आथिखालनि बे BTCनि चिफ बिथां प्रमद बर' बिथांखौनो चिफ लानानै बा चिफनि मासिखौ होनानै गोदानैदि सरकार दाबावगोन बियो दिनैनि समाव रोखा जादों आरो बेनि जिखिनि प्रिपारेसन जिखिनि साखाफारा जानांगौ बे साखाफाराया अलरेडि जाखाजोब्बाय। UPPL राजखान्थि दोलोनि अनगायैबो बेवहाय गोबां नेसनेल मा बुङो दा बे जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा आरो बेखौनो जोङो नागिरबाय थादोंमोन दे बे जिहेतु भारतआ मोनसे गणतन्त्र हादोर मादार अफ डेम'क्रेसि होननानै बुङो आरो मादार अफ डेम'क्रेसि जिहेतु भारत हादरनि सिङाव आसामनि सिङाव जिहेतु BTR दा बे हिसाबै बेवहाय जेसेबां माने राजखान्थि हान्जा दोङो बे राजखान्थि हान्जाफोरा माने बेवहाय बाहागो लानानै जेब्ला बिसायख'थियाव बाहागो लागोन बे जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो जोङो बरायदों दे गासैबो राजखान्थि हान्जाया बेवहाय रिजनेलानो होन बेवहाय नेसनेल दोलोआनो होन गासैबो फैनानै बेवहाय बाहागो लानांगौ आरो जेब्लासिम जेब्ला राजखान्थि हान्जाया बारा जायो अब्लानिया माने बिसायख'थिखौबो गेलेनानै मोजां नाङो बिसायख'थियावबो बाहागो लानानै मोजां नाङो आरो दिनैनि समाव बेनो दे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि मोनसे सरकार बे सरकारनि आमोलावदि बेवहायदि गोजोन मोनसे थासारि फैदों बा गोजोन मोनसे थासारि फैनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बे हिसाबैनो नैबे गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो बेवहाय गासैबो राजखान्थि हान्जाया बेवहाय नैबे BTC बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय आवगायबोदों आदारवाइज नङामोनब्ला गोदोनि समाव जोङो नुदोंमोन दे बेवहाय जोबोद माने कनफाइन माने लिमिटेड जिखिनि राजखान्थि हान्जा बे लिमिटेड राजखान्थि हान्जानि गेजेराव बे माने बिसायख'थियाव बाहागो लानायखौ जोङो नुनो मोन्दों दिनैनि समाव गासैबो फैनांगौ गासैबो माने जि डेम'क्रेसि बे डेम'क्रेसिनि फुल मिनिंखौ जोङो मा खालामनांगौ दे मिनिंफुल खालामनांगौ। दिनै 4 जुलाइ नैबे गोजोन फुंबिलि समावहाय नैबे नं 2 जामुगुरि गहपुर बरपखुरी राजगड़बोनो नङा होमबा दा बे समावहाय मानाव गेदेर BTRनि स्पिकार बुंथिगिरि लोगोसे हान्जानि लेङाइ आफादगिरि कातिराम बर' आदा सार बिथांनि नुजाथिनायाव नैबे गहपुर जिल्ला UPPLनि गाहाय मावख'खौ बेखेवनाय जाबाय आरो बेयाव आंबो दाख्लि 30 जुननिफ्रायनो जिहेतु दंफैयो आंबो दिनै बेवहाय थाफानो मोनबाय जोबोद गोजोननाय मोन्दों गहपुर जिल्लाया दाख्लि 7 जुनावहाय बिथांमोनखौ जिल्ला आफाद हिसाबै दानानै होदोंमोन आरो बिनि साननैसोनि उनावनो बिथांमोना फुल प्लेजेड जिल्लाखौ दाफुंदों पेरेन्ट बडि इउथ अमेन दाफुंनानै लाबाय आरो आथिखालाव जोबोद गोख्रैयै बिथांमोना बुथ कमिटि फ्राय दाफुंगासिनो दङ आरो दाफुंजोब्बाय आंबो साननैसो थानो मोनबाय गाबोन आरो समफोर साननै बुथ कमिटि दाबानो फ्राय जोबनायनि लामायाव फैबाय आरो बिनि उनाव एवारनेस प्रग्राम गुबुन हाबाफारिफोरा थाबाय थागोन नोंथांमोना मिथिगौ दिनै कातिराम बर' बिथाङा मावख'खौ बेखेवबाय आरो मैया बिथाङा बाथौ थानसालिफोराव गिदिंदों गुबुन हाबाफारिफोराव बाहागो लादों आरो जों मोनथिबावदों फैबाय थानाय समावहाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा 10 जुलाइनि उनावहाय फैगोन बिनि उनाव दावबायसा बिथांबो फैगोन जोङो सांग्रां ब्रह्म बिथांखौबो जोङो हांख्रायदों बेयावहाय गिदिंफैनांगौ जयन्त MP रोनगोरा सार जेसेबां दङ फैनांगौ सानजा बेरायफैनांगौ खामानि मावफैनांगौ ज' रायजो राजाफोरखौ लोगो हमनांगौ बिनिफ्राय जोङो खावलायदों जों लरेन्स हिस्टारि सारखौबो जों खावलायहरदों बिथांमोनाबो फैगोन दा जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोनाबो जोंनि मावनाय दांनायखौ फकास खालामबाय थादों आइ आफा रायजो राजा बिथांमोनाबो दिनै गोबाव सोमावसारनायनि उनावहाय 1993 BC सुक्तियावबो बिथांमोना थाफानो मोनाखैमोन BTC सुक्ति 2003आवबो थाफानो मोनाखैमोन ओइबार जिहेतु BTR सुक्तिनि 2020 मायथाइनि 2 जानुवारियाव जानाय BTR सुक्तिनि जुगिदि सानजा सिमा बारायनाय जितु BTR सुक्तिनि सेटेलमेन्ट अफ मेमरेन्डाम बेवहाय 3.1 आवहाय सानजा सिमा बारायनाय सोनाबथिं गोनां जायोबा दरफा दरनै गामि दानख'हरनाय बा माखासे डिसपुटेड एरिया बर' गामि थाबोनायफोरखौ सोनाय बे दफा हिसाबै दिनै BTR सरकार आथिखालनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' आरो सानै MP रोनगोरा नार्जारि जयन्त बसुमतारी आरो दिसपुराव जोंहा केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म MLA टिम लरेन्स हिस्लारि बिथांमोननि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय नाजानायाव जोबोद गोख्रै भाबै गामि सोनाय बे हाबाफारिया जाबाय
आरो बिथांमोना दिनै साथि समाव गोबां देरहागोन आसा दं आरो देरहाथारनांगौ होननानै आसा लादों मा बुङो? आं दिनै प्रेक्टिकेलि नुफैदों आइ आफा रायजो राजामोना बयबो लोब लोब दिनै ओंखारदों आरो बे बिसायख'थिया जागोन जोंहा जितु आगोलनि मोनब्रै जिल्लाजों नै बिथिं सानजाहा जि गामि जि मियाथा पाट्टा बे हाखौ बुजाबदेरनाय सिमाखौ बुजाबदेरनाय थारमाने जों माने बिथिंबो मियाथि पाट्टा हा मोनदेरबाय माने 6 शिड्युल जों मोनदेरबाय दा बे मोनसे थांखियावहाय गहपुरबासिया ओइबार जायखिजाया थांनाय समफोरावहाय जायखिजाया हान्जायाव थाया मानो सोरबा बिजेपि सोरबा कंग्रेस सोरबा एआइडिएफ गुबुन गुबुन हान्जायाव थाया मानो बिथांमोना दिनै बयबो मोखां गोजै मिनि खुसियै जोंनि 6 शिड्युल बुजाब जानायनि थाखाय फेहेरनायनि थाखाय हा पाट्टा मोनसिगोननि थाखाय जों अरायथा ओनसोलाव रायजो जानो मोनसिगोननि थाखाय बिथांमोना दिनै भट होनो साखाफारा दा आं बेखायनो खावलायदों जे इउपिपिएल हान्जा दानिसो जोंहा कातिराम बर' स्पिकार सार बिथाङा बुंदों इउपिपिएल हान्जाया आथिखालाव बिटिसिआव सुक्तिनि उनाव गोजोन गोरोबथा आरो गासैबो बिथिङाव जौगानायजों लोगोसे दिनै बे हान्जाखौ ओरैबायदि मोनसे सोरजिनाय जादों नट अनलि बड'लेण्ड बे दिनै आसामनि बा भारतनि बा बिश्वनि आदार कान्ट्रियावबो बे राजनितिक गोहोम गोलैहैनो हानायनि बा मोनसे जोंनि मेसेजखौ हैनो हानायनि बेबायदि मोनसे लिबारेल हिसाबै बे आफादखौ दानाय जादों नोंथांमोना मिथिगौ गोलाव सम सोमावसारनायनि उनाव जोङो गोबां राजनितिक हान्जाफोरखौ जोनोम होबोदों समावहाय जोङो दोनथ'बोनोबो गोनां जादों बेबायदिनो 2015 मायथाइनि 5 आगस्टआवहाय क'क्राझारनि कालचार कमप्लेक्सआव बे आफादा जोनोम मोन्दोंमोन आरो बेवहाय इउजे ब्रह्म बिथाङा आफादगिरिमोन मावथि ब्रह्म बिथाङा गाहाय नेहाथारिमोन आरो बै समावहाय जोंनि बर'नि सोमावसारनाय बेखौ फोजोबनाय अस्त्र संग्रामखौ फोजोबनाय बेवहाय जोङो गोजोन गायसननाय जोंनि जिबन निरापत्ता सम्पति रैखाथिनि थाखाय जों खामानि मावनाय गुबुन गुबुन माहारिनि गेजेराव गोजोन अनलायनाय लाबोनाय बेबायदि 7 पइन्ट्स मेइन पइन्ट्सखौ लानानै बे इउपिपिएल हान्जाखौ दानाय जादोंमोन आरो बेबायदि दानानै दिनै खामानि मावै मावै दिनै सरकार सालायनो हाफैनाय जाबाय आरो बे हान्जाया जोबोद गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानो थांगासिनो दङ